खुलुमबाय लोगोफोर, आंनि संग्राय खावनाय इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय स्राय बरायहरलायबाय आरोखि। एकदम सानफ्रामबोनि बे ओंखाम संग्रा बायला जिलानिफ्रायनो बरायबाय थानोसै आं नोंसोरखौ। जेरै गोदान जाबा गोदाननिफ्राय बरायसै। माबासो खालामबाय। दिनैनि भिडिअ खालामनायनि जाहोनानो जाहैबाय एकदम बेरायनायखौल' होयो, बेरायनायखौल' होयो सानगोन नालाय, थारमाने एसे बेरायनो हायो सानगोन, बेखायनो एसे मावनायनिखौबो होनोसै होननानै सानबाय आङो, मिथिबाय। ओमफ्राय दिनै मावनायनि माबा खामानि मावनो नागिरनायानो जाहैबाय बेसर फुहैनो नागिरदों जोङो। जोंनाव बेसर मोनबायनो, खामलाखौथ' मोनदोंमोन, ओमफ्राय खामलायाबो दाम बारा बिनायनि होला आरो। बे खामलानि फैसाजों आं दख'ना गानसै। हौवाया होगोन ना होआ मिथिला, दख'ना बिबाबो दायसो जायो। एकदम दख'ना बिबा मा होनो, थांथ'वाखै र' नै थांगौ। सालाबाय, साहा एरि लाखाबाय, दै एरि लाखाबाय, गासिबो लाखाबाय। दा सोरथो लांबाय थानो, हौवायाथ' फुदुंना हैनो उदायखाया। ओमफ्राय दख'ना बिबा मा होनो, बेफोरबायदि सोरनि हिनजावालाय माबा मा होनोमोनलाय, बेफोरबायदि मावनायखौ हिसाब लायो होनलायबावोसो। हाजिरा होस्लायस्लाय आरोहाय, मा हाजिरा होनायखौ माबा हाजिरा होनाय माने खामला होनायखौ आंनो मावनाय जाबाय नालाय, दख'ना गांसे बिनायलाय माथो लस, ओरैनोबाबो होखानांगौ। ओमफ्राय मावनानै दांनानै बिनायाथ' लस गैयाना, होनो बाबावो। बेखायनो बेफोरबायदि हौवाखौ दोखो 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 होनांगौ। होनो हायो सोरबा हौवाखौ दोखो दोखो होनांगौबाथाय गैला। मालाय आं बारायाव खेबसेनो मोनहैखागोन खोमा। दिनै मोनायाव जि थब्ल थब्लि खारलांदोंहाय, थारमाने आङो एखमबा जि खारलांनो लुबैयो आरो, खारलांनो लुबैयो माने मा अबाव बिसिनायाव। बिसिनायाव नङा, बैयावसो। बबेयाव? गोजौआव दाख्लै नुनाया। गोजौआव? ओइ गोजौआव। आबै उन्दुग्रायाव। आं हाला बे दाउफोरखौबो, एकदम दाउआनो दैनि जायगा गैला। एकदम बे माबायाव मा होनोमोनलाय, गोजौआव माबा होयोना, मा होनोमोनलाय बेखौ बारा मिथिलायलाङा आं। बे गोजौआव जायखिजाया जि एरि दोनग्रा होयोना, बेयावनो दाउदैया दैलाबायनानै माबायो। दैथोंसै गथोंसै ओंखारथोंसै, माथो खालामबावनो। दोननाय मुसुखायाव दै सोना हरलाय जाहा अननानै। दै सोनो होबाय आं फिसाजोखौ। दिनैनि भिडिअआनो बोरैबा आयलां बायलांसो जाबाय, माबा होननांगौ माबा होनफ्लांलाबायबायसो खोमा आं। जायोलै बिदिनो, थाब थुब सोलिलांबानो जाबाय ने। देग्लाय फैसा लानोसै आं, मेथाइ लानो हाजिराबो दङ। हाजिरा लानानै मावनो थिननायखाय हाजिरा लानानै मावनोसै आरो। हाजिराखौबो गाव नागिरबावा, ओरैबायदि जारलासो। हाजिरा नागिरनोसै रागा जोङो। गैलिया, आंखौल' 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 माबायदिथाय, ओरैबायदि एखमबा रागायानो बोरैबासो मोनखांबायो आं। फैसाखौबो आंनिखौ लांजाया, मा मा खालामजोबखो होनो, गावनिखौसो बिनांगौ। गावनिखौ बिबा ओमफ्राय गावनियाबा मायाव मायाव थांजोबो गावसो मिथिगौ। अखा बोरै फैसायालाय एसेयावनो खस्थ' गैया। थ' बिदिब्ला जाबाय जेबो नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ। नायनो मोजां मोनोब्ला आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा अननानै साबस्क्राइब खालामदो, भिडिअखौ जोबजासिम नायदो। जाम्बि जेबो जायामोन। एकदम नै आंनि न'नि अबस्था नै, नायदो। ओइ नै अबाव दैदों, ओइ नै नायदो, ओइ थैगोनसो, जि जारलासो नै। आमायनि न'। मोजां रिदि रिदां थायनानै दं जोगोनारा, आयै जोंनि खाथियावनो आरो। आयौ बेसरा हनै अबस्था गैला। बेसरखौसो फुनो ना थेमसि माबाखौसो फुनो, जि मोजां मोजाङै जोगोनारा। जि रिदि रिदांनो बेसरनि अबस्था आयै गाबनोसो ओंखारबाय नै। सेस बेसं गालि गोजा, बेसं गालि गोजा, बेसं गालिनि सिङावसो थाबाय आरो। बेखौ थाब गोरलैयावनो हालेवना होबाथाय आरो खालमासि जेबो फोजानाय नङा इयाव। मा एसे साइस नुदों दिनै आंखौ मबाइलाव, आयौ एखमबालाय माथो बोरैबा सबाय बिमा जेव जेव, सबाय दुरु जेव जेव नुयो, जि मोजां नुदों दिनै। जि बेबायदि मोजां नुबा गोसोआनो गोजोनलायो आरोखि। दा सानसुनि थाखाय जाथ'बाय, थांसै आयै थैनोसै, बोरैबा जाजोब्बाय अयथासार बेसंखालि। होमबा दालि नुथारबाय माथो। ओइ नै इसोर सौफैबावबायसो, आंहा दासो आरोखि। एकदम दै लोंदों आङो न' खाथियाव, दुब्लि खाथियाव न' दं नालाय, रायज्लायनो हाया हाया मोनलायबाय आरो आं मेंनानै। आयौ ओइ मुहुरत अबस्था नाय। बेलासिनि फुहैफिनलायबाय नै जोङो, एकदम ओरैबायदि अग्रा बारि बारि सिं सिं नागिरनानैसो। अग्रा नङा, बेसं गालि अयथासार गोजौ गोजौ सिं सिं नागिर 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 नागिरसो फुनांगौ आरो। फुबाय होमबाबो नागिर नागिरबाबो खामलाबो दाम गोसाद्राय बियोबा माथो खालामनो, फुनोसै आरो मा। ओमफ्राय आं दुगैना फैयाखै दे, दहायनि ड्रेसानो बेलासिनि फुनाय नै दा। नै ओरै खाथियाव न' दं आरो दै लाबोफाखालाया जों कापबो लाबोबावासो साहा लोंनाया ओमफ्राय मालायनाव बिनानै लोंबोसै खनसे। So beautiful, so educated, just looking like a बाव नायना मा होनो एकदम एसे सल' खनस्रिलायबाय आरो आं दाउखा बायदि गारांखौ लानानैबाबो। ओमफ्राय खननाया जादोंना जायाखै जायखिजाया मिथिया आंनि माबानाय आरो बे खोनानाय आंनि खोनानायाव बिदि so beautiful, so educated ना मा होनो just looking like a बाव। थांनोसै जोङो दिनैनि थाखाय डिउटिया बेयावनो जोब्बाय। ओमफ्राय माबा मा होनोमोनलाय गाबोन अखानायबा फैफिनबावसै आरो गाबोन अखानायबा बे मा माजिनि फैसाया बे खर' गरम खालामग्राया थांबावनांगौसो देवनपारायाव जमा होनो। लिरनायफ्राथ' जाखायासै जा जानांगौ जानांगौ गोरोन्थि जाखाजोब्बाय। ओमफ्राय होमबाबो अरजाला आरो मोनो मोना हैलाबायनोसै मोनबा मोनबाय मोनाबा गैया ने आनथिं ने ना मा होनो। जिखुनु जाया दिनै थांथ'नोसै डिउटिनिफ्राय दा न'आव लोगो हमहैफिनसिगोन। आरो आंना लुगुआ फैनो नागिरदों र' दा लुगुआखौ खोन्थागोन आं ना हौवायासो रायगोनथाय मिथिया जायखिजाया खोन्थानो हागोन ना हाया मिथिया। लुगुआ फैगोन आरो आंहा दिनै लुगुआ आंनि लुगुआ बै नैबे बोरमाया आंनि थारमाने बिसिनिमोन बोरमाया। ओमफ्राय लांथ'वाखै आङो खासि खालामनो खासि खालामनानै दोनदों। ओइनो गाराया रानबाय लांसै र' बाजै माबा मा होनो बे बेसर दालिया फुग्रोनोसै आङो खानांगोन नालाय बेखौ लांसै। ओंखायनोथ' होनदों बोरमाया देरहांबायानो जि आराम देरबाय लेम लेमनो देरथोंसै। देनां 100K जाबा जाहोनोसै थाबनो जायोबा। ओमफ्राय थाब जायाबा अमा फुथारनाय जाबा अमा फुथारनायाव जाहोनोसै आरो। ओमफ्राय मिथिया माबा होनो हाया गेरेन्टि होनो हाया बाराबा फाननोबो हागौ ल'बा बेलेग ना आंना थाखाखौ बुरजा मोनबा फाननोबो हागौ। बोरमायानो आंखौनो गिसो आंनि बोरमायानो आंखौ गिबा बोरै जानांगौ। ओइनो गन्द्रा हाबहैबाय जि आराम मालाय गन्द्रा बानायना होदों जोंहाबो बेबायदि गन्द्रा बानायनांसिगोन। लोगो दङना जोंनावबो थाहैगोन इयो। मोनाखै अबावलाय गोमानायखौ मोननांगौ खावनानै लांदों खोमा बोरमा मासे गोमाखांबावबायसो आंना। मेलेम बरा स्कुटिखौनो बावदों आंहा स्कुटि लाबोदोंमोन आङो थैगोनसो बे खिन्थायामोनबा आं मोनथियाब्लासोमोन बावबावासोमोन। देनजारसोलै आयु मा जाखो सानफ्रामबो मामाजिनि फैसानि सिमां नुयै नुयैनो मेलेमफ्रानो जाला होननाय जानोसै। चलो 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 नै बे स्कुटिखौ बावदों आरो एफा बिजनियाव फेर भारा लानानै लायलायनाय स्कुटिखौनो बावबा जारला जागोन ने। जों गामिनि फोथारा नै फोथार सेरावनो आरो एकदम नै गेवलां फोथार बाथाबारिनि। ओमफ्राय दा मोनानायजों ग्रोब मोनफैनायजों एकदम आंगोनि आंगो न'आव खारसनफैफिनबाय आरो आं। गायदाङासो लाखिगोन ना लाखिया खारसनफैफिनबाय आरो आं आयो खारसनफैफिनबाय आं गायदांनि न'आव। आयौ आयौ सौसिलायलांसै गायदा आसामे बा मालाय बिसिनायावसो मबाइल नायगासिनो। आंना लुगैया फैलानो ओमफ्राय नाजों माबाजों अरजों संसै आरो बेनो हाननाय नाखौनो जों जानोसै। हाननो थिनफा थिनसो मोनजाबाय। थारमाने लुगा फैनायनि जाहोना जाहैबाय अन्थाइ लाबोनो नागिरदों आरो अन्थाइ बेयो ट्रेक्टरजों अन्थाइ बाला लाबोयो नालाय ओमफ्राय बिहरदों आरो दैफ्रा बिजावजालिहा जोंहाथ' न' लुनाया हाखाबाय ओमफ्राय बिजावजालिनो नांगौ आरो ओमफ्राय बेयाव बिहरनाय नांगौ होननानै जेनेबा बेनिफ्रायनो आगोलनिफ्रायनो लाबोफाखानाय बेखायनो बेखौनो बेनाव बिहरबावबाय आरो। ओमफ्राय लाबोनो हास्लाबासै दा मोनाद्रायबायबो लांला होननानै गाबोन फुङावनो लाबोनोसै ओमफ्राय माखासे दोनसै आरो गाबोन फुङाव ओंखाम संनानै जाहोनोसै। लुगुआ फैनानै बिसोरो जाहोहराबा जानाय नङाना एसे अखनमान जागोन। जाहोहराबा अमा गोरान फोराननायखौबो दोनबाय बेनोनो लाबोखादोंमोन नालाय मैया सुक्रुबार बाजाराव ओमफ्राय बेनोनो दोनफिनबाय आरो गाबोन रबिबाराव मोनजासिगोन। बाय बाय जाबाय दिनैमोन दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबबाय। एकदम भिडिअआबो नङाबा बांद्राय गोलाव जागोन ना। Bye bye, love you all.